गोबाव सम दैनि जेंना गोनां गामियाव दिनै गंसे दै लोंग्रा बेखेवनानै होदों इएम रनजित बसुमतारिया। चिरां जिल्ला सान्थिपुर भिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय 2 नं खुसुं दैसा गामियाव फ्राय रायजो जाबोनाय बर' फिसाफ्रा लोंनो दै, दुगैनो थाखाय दैनि जेंनाखौ दिनै 14 नं चिरां दुवारनिनो इएम रनजित बसुमतारिया गोनांथार दैनि जेंनाखौ सुस्रांनानै होफैयो। आरोबाव दै दोनथुमनो थाखाय गंसे गिदिर टेंकी खालामनानै होनायनिबो बिथोन होयो इएम रनजित बसुमतारिया। 2 नं खुसुं दैसानि रायजो राजाफ्रा गोबाव समनि दैनि जेंनाखौ दिनै सुस्रांनानै होनायखौ गोजोनदों आरो उननि समाव लामानि गोनांथि आरो फरायसालिनि गोनांथिखौ सुफुंनानै होगोन होननानै आसा दोनदों होननानै गामिनि गामिगोराया फोरमायो। दिनै दुलाराय मुलुगनां ईदनि सान, बे गोथार सानावहाय जोंबो फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंनि बे सान्थिपुर हालामनि बा सान्थिपुर भिसिडिसिनि सिङाव 4 जायगायाव दैनि जेंना जानानै दं, लोंग्राजों दैनि। बेनिखायनो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जि जायगायाव फरेस्ट भिलेज लोंग्रा दैनि जेंना दङ, बे दैनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय जोङो फरेस्ट बिफाननिफ्राय दै दिप बरिं गायनानै होदों आरो बिनिनो मोनसेखौ जों दिनै हाग्रोनायखाय अपेनिं खालामबाय। आरो बेनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों, रायजो राजाफ्रा जुदि धैर्य हमनानै गभर्नमेन्टखौ हेफाजाब होयोब्ला जोंनि जा जौगानाय लाबोनायनि जा बिथांखिफोर, बेखौ जों खुब स्मुथलि मावलांनो नागिरगासिनो दङ आरो बेनो बिनि मोनसे सिन। 2 नं खुसुं दैसा गामिया गोदान गामि नंला, बे बिराद पुराना गामि। बियो 2000 सननिनो सिगां गायसननाय गामि, गतिके बेखौ जों गोदान होननानै बुंनो हाया। आरो एस पार दा 2006नि फरेस्ट डुवेलार एक्ट बायदि बे गामिया हानि मोन्थायखौ मोनखायो आरो अलरेडि जोङो हानि जा खामानिफोर बेखौ जोङो मावलांगासिनो दं। बिथांमोना हानि जा एलटमेन्ट बेखौ मोनखाबाय। दानिया जेंनाया जादों इभेक्सन लानाय लायै। मोनसे खोन्थाया स्पस्ट, सिगाङावबो बुंदों, दिनैबो बुंगोन, जाय गोदानै हाग्रा दानदों बेखौ जोङो निमाहा होआ। जों जेरैखिजाबाबो इभेक्सन खालामनानैबाबो होखारगोन। खिन्थु जेराव दङ बावनो थाबाय था, बेखौसो जोङो खावलायदों। जोङो गोदानै सिफायालासेनो गोजाम जा सिफायनानै थाखाबाय बेयावनो थायोब्ला बिथांमोनखौ माबा मोनसे बेबस्था खालामनानै जा जोंनि रांखान्थियारि जेंना बेफोरखौ रिजल्भ खालामनायनि बा समाधान खालामनायनि जों परिकल्पना लादों। मोनसेल' खोन्था, गोदान दा सिफायसै, जेराव दं बावनो था। आरो गोदानै सिफायबाथ' इभेक्सना जाखागोन, बे 100% सियर। फरेस्ट डिपार्टमेन्टनिसो मोनसे आलादा पार्ट थायो। जोङो आनटाइड फान्ड, टाइड फान्ड होननाय माखासे फान्डफोर थायोथ', बेफोरनि गेजेरजोंनो जोङो जेरावहाय बिथांमोना दा हमनानै ला खुसुं दैसा गामिया, 2 नाम्बार खुसुं दैसा गामिया नोंथांमोना हरै नाहर होननाय गामिनि खाथिजोंनो हाग्रा नांजाबना दङ। बे हाग्राखौ संरैखा होदों हिसाबै, बिथांमोना दैनि जेंना दं हिसाबै बिथांमोननो दैनि जेंनाखौ फोजोबना होनाया जोंनि खामानि। मानोना बे गामियावहाय हाग्रा बेंनो थाखाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि गोनाङानो जायाखै, गामिनि मानसिफ्रानो बेंबाय दंखायो। दिनै जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनि जा इएम सार आरो रानिखाथा रेन्जनि जा रेन्जार सार आरो जा सारनि पि सार आरो लोगोसे नुजाफैनो हादों जोंनि सान्थिपुर एरियानि चेयारमेन। बाव जोंनि 2 नम्बर खुसुं दैसायाव दैनि बिराद गोनांथि दंमोन। जोंहा भुटान हाजोनिफ्राय फैनाय बियार कम्पानिनि दैखौसो जों ओरै आथिं आखाइ सुनाय, दुगैनाय बेफोरबायदि समस्या जाबाय थानायखाय जों इएम सारनाव खोथा होनायखाय जों थांनानै बिदों। बिनानै दा सारा साक्सेसफुल खालामना होबाय, मोनबायबो जोङो। जोंनि रायजो राजाया गोजोननाय मोनदों। आरो बेखौ लोगोसे जों बरिंल'जों जों गोजोननाय मोननाय नङा, खिन्थु टेंकि बहायना होनांगोन आरो लोगोसे ओरै पाइपबो बहायना होनांगोन। आरो जों नैबे खन्दसेयावल' मोनदों, ओरै ससेया 42 न'खरसोआ आरो दंबायो। जों बेखौ मोनबा गोजोनसिननाय मोनबावगोन। सारा जेरै खोथा होदों एरै साक्सेसफुल खालामना होबाय। जोंनि 2 नम्बर खुसुं दैसानि गामिनि जेनिखि दैनि आंखाल बेखौ जोंनो सुफुंना होबाय। आरो लोगोसे जोंहा लामानि समस्या दंबायो। बेफोरनो ओरै स्कुलनि समस्यायाव मा? स्कुलनियावबो बिराद समस्या। जोंनि स्कुलनि समस्याथ' दा जोंनि उन्दैफ्रा गुबुन गामिनि स्कुलावसो हाबहैनांगौ, बै दलाफारा 4 नं साम' दैसा होननायावसो। बेसेबांसो जायो बे दलाफारा? गैयाबाबो 3-4 किल'मिटार बेफोरबायदि समस्यायाव दं आरो बिराद बैखथआव दङ जोङो। जोंखौ मा जाजानो लुबैयो बे? जोंथ' दा सरखार थासान्दियाव जोंखौ नायसनफैनांगौ, ओरै नायथिंफैयोबा
सार्भे खालामनानै नायफैयोबा जों गोजोननाय मोनगौ। दा जोङो सारमोन थानायाव बेफोरबायदि समयसा थायोबा दै देरबा माबा देरबा उन्दैफ्रा थांनानै बिराद समयसा साननाय हनायफ्रा खम जालाङो नङाबा गामिनि डेभेलपफ्रा खम जालाङो गामिफ्राव दैदेननायफ्रा समाजफ्रा खम जालाङो गोरों गोरा गैयाबा थिग बेफोरबायदि जोंनोबो सोलोंथाइ नांगौ। बे ओरै लोगोसे लामानि समयसाबो दङ लोमजायोबा साजायोबा ओरै 108 लांनो मानो बिराद समयसा जों मोसौ गारिजोंसो ओरै होलांनांगौ बेनिखायनो जोंनो लामानि समयसाखौ फोजोबनांगौ सारा। माबादिमोन सिगांनि खस्थ'खौ मा होनबावनो आजां गाजां बिदिनो खस्थ' एखमबा आलासि दुमसि फैबाबो दैनि थाखायनो जारला आरो जोङो ओंखामखौ होनो हाबाबो दैखौ होनो हाया होननानै आलासि दुमसिफोर फैबाबो जोङो बादा हरनायनि राहा जालायलाङो एखमबा बादाखौनो हरखायो आं रोगानायखायनो आङो खस्थ' मोननानै दा फै होनखायो आं न'खरनि मानसिखौबो जाथि खुरमाखौनो आङो दा फै जारलाथार होननानै आं बुंहरखायो आंहा ओमफ्राय देहाखौनो बुद्रु बुद्रु रोगानानै जानांखायो उफाय गैखाया। ओमफ्राय दा नोंसिनि अननायाव एसे राहाफोर मोननो हासिगौ सरखारनि अननायाव सरखारनि अननायाव ओमफ्राय अब्लाबो जोंनो दा एसे न'आव न' सहैनाय पाट मुलिखौ होलांबा जों जोबोर मोजां मोनगौ।